फैगौ 14 थारिख फेब्रुवारि 14, 15, 16 दि जोंनि बाव जारिमिनारि संकस मोनसे खेराइ जागोन। बेयाव आं बेखौनो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खावलायहरनो लुबैयोदि जाहाथे नैबे जोंनि जानो गोनां 14 थारिख, 15 थारिख, 16 थारिखआव साफ्रोमबो रायजो राजाया जोंनि नैबे संकस दायनिमारि खेराइयावहाय लैहोर लैहोर गाजा गोमजायै जोंनि साफ्रोम बर' जातिफोरखौ आङो खावलायहरनो लुबैयो। मानोना नैबे जोंनि जारिमिनारि संकस खेराइ फुजाया बर'नि मोनसे सोमोन्दो गोनां गोदोनिफ्राय जेनेबा सोलिबोनाय जों खोनानो मोन्दों। जेनेबा 1562 सननिफ्राय बाव जोंनि गोदोनि बाथौ सिबियारिफ्रा बेवहाय जोंहा खेराइ होयोमोन होननाय जों खोनादों जारिमिनाव एबा नुदोंबो। बेखौ लोब्बा लाखिना जोङो थांनाय 10 बोसोर देग्लायजों 10थि खेब जाबाय। 10 बोसोराव जोङो बेखौ खुंबोगासिनो दङ। बे खुंबोनायजों जेनेबा खेराइ खुंनायजों एबा जोंनि खेराइ होनायजों जाहाथे जोंनि बर' हारिनि माखासे गांनाय उखैनाय डिमान्डफोर जाहाथे जाहैनो हायो एबा मोनफुंहैनो हायो, जों बेखौ आसा खालामनानै बोसोरफ्रोमबो जोङो बे खेराइखौ होबाय थानाय जायो आरो होलांबाय थागोनबो। थांनाय बोसोरफोरनिफ्राय देग्लाय माबायदिसिन साबसिन जागोन होननानै नोंथाङा मा हाबाफारि दं? सिगांनि समफ्राव जेबायदि खुंलांदोंमोन जोङो एबार देग्लायनि खुंनायखौ जोङो साबसिनै डिसिप्लिन भाबै जोङो खुंनायाव आखायाव लादों आरो जोङो जा जिखिनि मावगासिनो दङ एबा थांखि लादों जोङो सिगां समनिफ्राय जोङो एबार साबसिनै जोङो गाजा गोमजायै खेराइखौ खालामगोन होननानै जोङो थांखि लादों। जोंनि हाबाफारिया बाहाय जेनेबा जोङो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि जोङो बाव सेन्ट्रेल कमिटिनि मोनसे CWC जिरायनाय जागोन आरो जोंनि गसाइगाव जिल्ला हिसाबै जोङो 14 थारिखआव जोङो मोनसे एनुवेल जुथुमा एबा बोसोरारि जुथुमाखौ जों बे जोंनि खेराइ संकस खेराइयाव लाफानाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोंहा जेनेबा जोङो गुबुन बोसोरनि बायदि जोङो जेनेबा जौ लोंला लोंदि मेलाखौ जोङो टटेलि बन्द' खालामबाय। जेनेबा जोङो एबारनिखौ जोङो डिसिप्लिन भाबै जोङो गाजा गोमजायै खुंलांनो थाखाय जों आखायाव लानाय जादों आरोखि। आलासिया सोरखौ हांख्रायनाय जादों? गाहाय आलासिफोर गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो 16 थारिखआव गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जोङो लेंहरनाय जादों 12 बाजियाव। आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारखौबो जोङो बे 16 थारिख गेवलां मेल खालि जोङो आलासि हिसाबै हांख्रायहरनाय जादों। आरो गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा जोंनि नैबे खेराइयावहाय नुजाफैगोन एबा नुजाफैनो खोथा हरबाय आरो नुजाफैगोन बिथांमोनहा बेखौ जोंनो खोथा हरबाय। आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि समाज सिबियारि बुद्धिजिबि बिथांमोनाबो बे प्रग्रामाव बाहागो लाफैगोन आं बेखौ मिजिंथिबाय।